दिनै 30 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सान। बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा सान फालिदों आरो बे सानखौ आसामनि गुबुन गुबुन जायगा जेरै आसामाव थानाय गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालि, जौमा फरायसालि, गोजौ फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गुदि फरायसालि, लोगोसेयैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो जिल्ला आरो दख'रा, दालाइसा आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै दतमानि थुलुंगाफुरियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव बे मोनसे हाबाफारिखौ गाजा गोमजायै फालिबाय दङ, खुंगासिनो दङ। दा बे मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे थांखि, माखासे नोजोर, माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि आरो बिथांनि नोजोर, बिथांनि आदर्श, बे गासैखौबो दुलाराय बर' माहारिनि गेजेराव फोसावनो थाखाय थिरांथा खालामनानै बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानैनो थांनाय गोलाव समनिफ्राय फरायसा सान हिसाबै फालिबोदों आरो बे मोनसे फरायसा सान फालिनायनि गेजेरजोंनो दुलाराय बर' माहारिनि गेजेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौनो गुदि हमनानै बिथांखौनो बिफा महरै जोङो आजावना लानानै बिथांनि बुंलांनाय, बिथांनि मावलांनाय, बिथांनि बोसोन, बिथांनि आदर्श, बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ सिगाङाव दोननानै बर' माहारिखौ गेरेमसा महरै गायसननांगौ। बर' माहारियाव गोबां बेबायदिनो रांखान्थि बिथिंखौ जौगानायनिफ्राय लानानै समाजखान्थिखौ फोसाबनायनिफ्राय लानानै बेबायदिनो राजखान्थि बिथिङाव सांग्रां खालामनायनि अनगायैबो आलादा मोनसे न'खर दानायनि जि मोनसे सिमां, जि मोनसे सान्थौ, जि मोनसे साननाय, बेखौ मावबोनाय जादोंमोन आरो बे मावनाय बायदिनो दिनै जोङो फिसा फिसा थेलेब थेलेबबाबो जोङो मोनथाम एकर्ड मोनबाय आरो बे मोनथाम एकर्डनि गेजेरजों बर'फोरा जेरैबायदि थांना थानायनि थाखाय मोनसे फिसा एरेन्जमेन्ट एबा फिसा मोनसे खुंथाय बेखौ मोननायनि उनाव जों दिनै बर'फोरा लासै लासै जौगाबोदों आरो जोंहा फोथायनाय दङ दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि आरो बिथांनि बोसोनफोरखौ आबुरै मानिनानै फालिलांबाय थानो हायोबा बिथांनि नुनाय सिमां, बे सिमांखौ जोङो मोनसे समाव मोगथां महराव जाफुंसार होहैनो हाहैगोन आरो बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौनो गोथाङै लाखिनो, बिथांखौनो सासे बर'नि राफोद आरो बिथांखौनो बयनिख्रुइबो आगुनि मोजांसिन एबा साबसिन बेबायदि सुबुं आरो बिथां बेबायदि हारि सिबिग्रा आरो बिदिनो हारिनि थाखाय खामानि मावग्रा बेबायदि सुबुं हिसाबै बर'फोरनि आदर्श मोनसे बानायनो थाखाय थांखि लानानै दिनै खामानि मावबाय थादों। बिथाङा जों बर' हारिनि आदर्श, बिथाङानो जों बर'फोरनि सिमांखौ मोगथां खालामनायाव जाफुंसार होनो थाखाय थांखि लाजेननाय, बर'फोरखौ खामानि मावनो बिथोन होजेननाय, बर'फोरखौ खामानि मावनो थुलुंगा होजेननाय सासे सुबुं आरो बे सुबुंनि सान्थौ सानस्रि आरो बिथांनि बोसोन आरो बिथांनि बानबुंथायनि गेजेरजोंनो दिनै दुलाराय बर' माहारिया खौसे जानानै दङ आरो बिथांनि खौसेथिनि मोन्थोरजोंनो जों दिनै बर' माहारिखौ जेरैखि जायाबाबो गाबोन नङा सबिया ग्रोम ग्रोम खालामनायनि मोनसे थांखि, मुलुगाव गेरेमसा मोनसे माहारि हिसाबै गायसननायनि थांखि आरो बिथांनि मुंजोंनो जोङो दिल्ली बायदि महानोगोरावबो मोनसे बिथांनि मुंखौ गोसोखांनानै माबा मोनसे भारत सरकारा बेबायदि खालामनानै होनो हायो नामा, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा नारसिनबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नारसिननाय बायदियैनो थांनाय 16 मार्च दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि जथुम्मानि गेवलां मेलाव नखर मन्थ्रि, भारतनि नखर मन्थ्रि बिथां अमित शाहआ फैनानै मोनसे एनाउन्समेन्ट होनानै गालांदों आरो फैबाय थानाय समाव दिल्लीयाव मोनसे मोजां लामाखौ नायनानै बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव लाखिगोन होननानै बिथाङा जोंनो बाथ्रा होलांदों। बेनि अनगायैबो बड'फाखौ गोथाङै लाखिनो थाखाय बड'फा बिमुं दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि थैनायनि उनाव होनाय जादों आरो बिथांनि मुंखौ गोथाङै लाखिनो, बिथांखौ बर'फोरनि आदर्श महरै गायसननो थाखायनो जोङो UN ट्रास्ट दादों। जोङो बड'फानि मुङै सल्जार अफ हिउमेनिटि एवार्ड बेबायदि बान्था फोसावदों। बिथांखौ गोथाङै लाखिनो थाखायनो जोङो आसामनि दाब दाब जायगाफोराव बड'फानि मुङै UN ब्रह्म बेबायदि फरायसालि गायसनदों आरो गोबां बेबायदि खामानि मावनानै बड'फाखौ जोङो अराय सम जोंनि गेजेराव सासे आदर्श मानसि, जोंनि बर'फोरनि आदर्श आरो गुदि मानसि हिसाबै जोङो लाखिनानै बिथांखौ सिबिलांगोन आरो बेनि थाखाय दुलाराय बर' माहारिखौ, आसामनि रायजो राजाफोरखौ जोङो जोंनि बड'फाखौ मान होनो, बड'फानि आदर्श सान्थौ आरो सानस्रिजों स्रें स्रें जौगालांनो थाखाय जोङो दिनैनि बे गोथार सानाव
खावलायो। सरासनस्रा सुबुं नङा, दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फाखौ सरासनस्रा सुबुं हिसाबै लाया। बिथाङा गोबां गोहो, गोबां शक्ति आरो बिथाङा गोबां सासे गेदेर सुबुं होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा सानो आरो बिथाङा बुंलांनाय सान्थौ आरो सानस्रिखौ एंगारनानै दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो खामानि मावनाय नङा आरो फैबाय थानाय समावबो बड'फाया थोनलांनाय, बड'फाया होलांनाय जि माखासे आद्रा खामानि, बे आद्रा खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सानफ्रोमबो रेडि, सानफ्रोमबो जानजि खाफ्रानानै दङ आरो बिथांनि बोसोन आरो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ सिगाङाव लाखिनानै दिनै गोदान गोदान मिशन खालामदों, दिनै गोदान गोदान मिशन सोरजिनानै लादों आरो बै मिशनफोरनि गेजेरावनो दिनै जोंहा बड'फा गेजेरजों सोलायनाय मावथांखि दङ। दिनै जोङो बिथांनि बोसोनखौ लानानैनो, बिथांनि बानबुंथायखौ लानानैनो बड'फा गेजेरजों सोलायनाय मावथांखि बे मोनसे मिशननि गेजेरजों बर' माहारिखौ सोलायनाय बेबायदि मोनसे थासारि लाबोनानै गोदोआव जोङो जि दङमोन, गोदोआव जोङो जेरैबायदिमोन जोङो बेनिफ्राय आरो साबसिन बोरै खालामलांनो हायो आरो बे खालामलांनो थाखायनो बड'फाया जोंनो बोसोन होलांदों, बड'फाया जोंनो खामानि मावनो बिथोन होलांदों, बिथाङा लिरबिदाङाव लिरना गालांदों, बिथाङा दिहुननाय जार्नेलफोराव लिरनानै गालांदों जेरैखि जाया बर' माहारिखौ गाव थैनायनि उनाव एबा बड'फाया थैनायनि उनाव मोजां खामानि मावनानै गेरेमसा माहारि हिसाबै गायसनहैनांगौ। बिथाङा बुंलांदोंमोन, आं थैनायाव आंहा एसेबो दुखु दाहा गैया, नाथाय आं थैनायनि उनाव आंनि सानस्रि, आंनि सान्थौ बेफोरो आंजों लोगोसे गोमोरलांफानो गोनां जायोबा बेवहाय आंहा सुखुहायै दाहा थागोन। दा बै बाथ्राखौ बर' माहारिया गोसोआव लानांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादा गोसोआव लादों आरो बिथांनि बै बाथ्राखौ गोसोआव लानानैनो दिनै बिथांनि बुंनाय, बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ बिजिरनानै नायदों आरो बिजिरना नायनायनि उनाव बेखौनो मोनसे मोजां महराव हमदांनानै लादों आरो फोथायनाय लादों। बिथाङा गालांनाय जिखिनि खामानि, बिथाङा थोनलांनाय जिखिनि खामानि, बै खामानिखौ जोङो मावफुंनानै लानो हायोबा, फरायसाफोरखौ मोजां फोरोंथाइ होनो हायोबा, समाजखौ मोजाङै दानो हायोबा, रांखान्थियारि थासारिखौ मोजाङै जोङो खालामनानै लानो हायोबा, जोंनि गेजेराव उन्दै बैसोआव हाबा जानाया जोबोबा, जोंनि गेजेराव गावजों गाव नांलाय खमलाय बुलाय सुलाया जोबनानै खौसेयै जुदि जों गारांसेयै जुदि जोङो आगान सुरनो हायोब्ला बर' माहारिया थारैनो गेरेमसा जागोन आरो गेरेमसा खालामनो थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ दङ बेखौ एसेबो लेहेम खालामाबानो दुलाराय बर' फरायसाफोरा मावलांबाय थागोन। दा बेखौ नोजोर होनानै जों बुंनो हायो, थांनाय समाव बड'फानि दिनाव जि मोनसे फरायसा आफाद दङमोन, जाय मोनसे फरायसा आफादा बर' माहारिनि थांनाय थैनाय आरो जौगानायनि थाखाय खामानि मावोमोन, गुबुननिफ्राय गादब जानाय, गुबुनजों सुसि जानाय, गुबुनजों नाख्रेबजानाय, नासयजानायनिफ्राय उदां खालामनो, बर' माहारिखौ उदां खालामनो थाखाय खामानि मावदोंमोन। एखे रोखोमैनो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो गुबुन हारिजों नाख्रेबजानाय, गुबुन हारिजों गादब जानाय, गुबुन हारिजों नासयजानाय आरो लोगोसे बर' माहारिनि रांखान्थियारि थासारिखौ मोजां खालामनो, बर'नि समाजखान्थिखौ मोजां खालामनो, बर' हारिनि गेजेराव मोजां मोजां फरायसाफोरखौ फोरोंथाइ होनानै डक्टर, इन्जिनियार खालामनो आरो बर' माहारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। बेनिखायनो जों बुंनो हायो, थांनाय समनि दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैबायदि खामानि मावदोंमोन, दानि दिननि दुलाराय बर' फरायसा आफादा एखे रोखोमैनो खामानि मावबाय थादों आरो बेजोंनो बर' माहारिया अरायबो गेरेमसा जागोन बेखौ जोङो फोथायो। थेंक इउ।